खुलुमबाय रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोबावनाय जाबाय। बेनो जाहैबाय थारुनजों दाउजों। दा आङो थारुनखौ हाखांनानै सुनानै रेडि लाबाय। ओमफ्राय आं प्रेसार कुकाराव संख्रि एसे दै एसे होनानै रुनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नैबेखौ आङो बे मस्ला मस्लि सामब्रामफोरखौ आं बेदर एवनायाव होगोन। दा आंना फारसेथिं सारायाबो गुदुं जाबाय नालाय आङो थाव सेरबाय। ओमफ्राय आं मा मा होयो नोंथांमोनहा नायलांबाय थादो मारै मारै सङो। दा आं सामब्राम बानलु गोथां तेजपात होनानै थावखौ बिदिनो थावआव होनानै आं एवबाय थाग्रोबाय दसे सामब्राम गोजाखौ एसे खामफ्राम खामफ्राम जाजासे। दा बेदर एवनोसै, आं बेदरखौ होसननोसै। नै दायो आं बेदरखौ होबायानो। ओमफ्राय बिदिनो आङो बेदरखौ दाउ बेदरखौ आं बिदिनो एवग्रोनानै लानोसै मोजांनो एसे मोनजासे। मानो होनोबा आंना थारुना रुनानै लाखादों नालाय आङो प्रेसार कुकारावहाय थारुना रुइखानाय। ओंखायनो आं बेदरखौ मोजां एवनानै फोमोननानै मोनहोग्रोनोसै। ओमफ्राय दा आं संख्रि एसे ओमफ्राय हालदै एसे होनानै बिदिनो दसे खोबनानै एवग्रोनानै लानोसै दाउ बेदरखौ मोजांनो। दा आं बिदिनो दसे एवबाय थाबाय दाउ बेदरखौहाय। ओमफ्राय माखासे मस्ला देनाया सामब्राम गुफुर हाइजें बे देनायखौबो होनानै एवबाय आं। ओमफ्राय बिदिनो दसे खोबनानै होबावनोसै। नै आंना थारुन रुनाया रुइबाय। ओमफ्राय आं बेदरनि दै ओंखारनाया एसे दै ओंखारनाया रानबायमोन नालाय आङो बेदराव दै एसे होनानै एवगोन। ओमफ्राय आं बानलु गुन्दै मस्ला गुन्दै एसे होनानै एवबावदोंमोन। ओमफ्राय आङो बेदराव दै एसे होगोन दे, दै एसे होनानै एवग्रोबावगोन। ओमफ्राय दै एसे होनानै एवबाय आं, बिदिनो दसे खोबना होनोसै दै राननायनि। एसे बेदरखौ फोमोनग्रोनानै लानोसै। खायसे खायसे रायजोफ्रा संनाया आलदा सिस्टेमनि सङो, मानो होनोबा थारुनखौ रुवा, बेबायदिनो एवनानैनो सङो। दा आङो थारुनखौ आङो रुनानै लाखादों नालाय ओंखायनो आं बेबायदि साइसनि संबाय। ओमफ्राय दा आङो थारुनाव बेदराव दै होनाया रानबायमोन नालाय आं थारुन रुनायखौ दा होसनबाय। दा आङो थारुनखौ होसननानै बिदिनो दै एसे नांबावगौ बायदि जखानि होनानै खोबनानै होनोसै। गाव मोनबाय थागोन, गोदौगोन। ओमफ्राय आं खोबनानै होथ'बाय दसे। नै दा आंना बिराद मोजां गोदौगासिनो दङ थारुनजों दाउजोंआ। ओमफ्राय बिदैया राननांगौ दै, रानाखै जबाखै मानिखि। आं बेखौ जबहोबावगोन, दसे खोबनानै होबायमोन। ओमफ्राय आङो दा मस्ला एसे मा होनो मिट मस्ला ओमफ्राय गरम मस्ला एसे हरदों आरो, मानो होनबा दाउ बेदर नालाय। गरम मस्लाखौ आङो एसे उनावसो हरो मोदोमनायनि। ओमफ्राय नै आं खोबना होबावदोंमोन नालाय, ओमफ्रायो आंना जब्बायानो जाबायानो, आंनो नांगौनि बायदि जाबाय। ओमफ्राय दुन्दिया सुनानै हानानै लाखानाय दंमोन, बेखौबो हरबाय आङो। बे संख्रि थंख्रि गासिबो जाखाजोब्बायमोन आंना रेडि। बेखिनियानो आंना भिडिअआ जाबाय, ओंख्रिया थारुनजों दाउजों। Thank you.